नैबे भिडिअ'आ दाखालि सुनिबाराव सान्थिफुरावहाय मैदेरजों गाथारजानाय बे मैदेरानो आरोबाव नै जोंनि थिनबर गामियावबो फैबावबाय आरोना। सान्थिफुर गामिजों जोंनि गामिजों गोजान जाया 1 किल'मिटार बा 1.5 किल'मिटारल' जालायलायो आरो। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय लोगोफोर। आङो जों गामियावहाय मैदेरजोंहाय जोजादों आरोना, माने मैदेरा जोदों। दा बेखौनो आङो नायनानै फैदों आरो नायनानै फैबाय। ओमफ्राय मानसियाथ' एसे द्लामानो जादों, खनब्रै खनबा जोदों। ओमफ्राय मानसिया एसे जेबो जायाखिसै आरोना, बांद्राय एसेबां माने जाद्रायाखिसै। दा मानसिया गोथाङै दङ, इसोरनि अननायाव मोजाङै मोजां बासायबाय। माने मानसिया एसे बेलथायबाय थादों, हलायबाय थादों, बेयाव माने मैदेरा जोनायाव माने बांद्राय नाङाखै आरो। नै थालिरा नायदो, नै बावजोब नै गासिबो ओरै साफा बे गय बागानाव जाजोबदों आरो। बे गय बागानाव गासिबो थालिर बुद्रु बुद्रु जाजोबदों आरो। थेखा बाजारनि सिङाव थानाय नाम्बार 3 रबनाथपुर बा थाखामपुर गामियावहाय मैदेरा दिनै थांनाय मोनायावहाय सासे मानसिखौहाय बिराद गानो बा बुथारनो सेस्था खालामदोंमोन। इसोरनि अननायाव बाहायग' इसोर दङखाय बासायबाय। नैलाय नै थालिरा बावहायबो जाफैदों, नै हरसेखा आरोना। नै नायदो, नै बावबो हरसेखा, नै बावबो जोब। आरो ओरै लामा लामा जेरैजोंबो दंजोबो आरोना। दा मा खालामनो नङा होमबा, हाग्रा खाथि जोंहा बिराद गिनांगौ, बिराद मैदेरजोंहाय दावहा नांनांगौ जायो। संसार जानायाव, आबाद मावनायाव गोबां आरो माने खस्थ' मोनबाय आरोना, जोंहा हाग्रा खाथिखाय। माथो खालामनो नङा होमबा, मैदेरफोरजों जोङो जुजिनानै दा गोबां आबादफोरखौबो बुथुमनांगौ जायो, जायनि जाउनावहाय मावाबाबो जाया नङा होनब्ला। जोंहा मावनांगौ उदै थाइसेनि थाखाय बा थाइनैनि थाखाय मावाबाबो। नायदो साइकेला सेस गुरा जोबखा आरोना, साइकेला खहेजोब। नै साइकेलखौ दाबो लाङाखै आरोना, फरेस्टफोर फैयो होननायखाय, नायफैनो होननायखाय दोनदों आरो, बोखाङाखै, नायफैथोंसै। नै लेथेर फेथेरजोब आरोना, गयाबो नै गय बारि बासायबाय माने बहायबा खारनो माजों गाव थालिरखौ लाना सुजोबदों। मानसिया बावनो हलायबाय थादोंनो, हलायाबा माने जायगायावनो गागौमोन। औ बेलथायबाय थाबाय, औ हलायबाय थाबाय नालाय। जौ गोथांखायसो बासायबाय, जौ लोंनायबाथ' बे बेलथाय लोङाबाथ' खेबसेनो गाबायमोन बे। नैलाय नै नैबे लामा हाबबोग्रा आरो, बेनिफ्राय ओरै हाबबोदोंमोन। ओमफ्राय नै बावहायनो माने मानसिया हलायबाय थादों आरो। हलायबाय थानायावहायसो बांद्राय गानो मोनाखै, माने उदै सिङाव हलायबाय थादों, बाव माने गानो मोनासै आरो। मानसिया जौ लोङाखै आरोना, जौ गोथां माने खेराइनिफ्राय फैदोंमोन। खेराइया जोबनानै सिन्थायाव फैदोंमोन आरो, हरनि समावहाय आरोना। ओमफ्राय बेनिफ्राय बे हलायबाय थानायाव बांद्राय गानो मोनासै आरो। माने जौ माबा गिबिबाथ' माने जौ फेनायबाथ' डाइरेक्ट जायगायावहायनो बियो माने गादामब्लेगौमोन आरो। बाहायगौ मोजां, इसोरनि अननायाव बासायबाय। दा माथो नङा होमबा, दा एक्सट्रा खालामनांगौ, नायनांगौ आरो। आथिङावहाय जखम जादों, आथिङाव गाग्लिदों, गाग्लियाखै आरो जोदों, फेन्दायाव जोदों। ओमफ्राय एसे सिनस्रियावबो जखम दं आरो, बे हाखरावनो। माने फरेस्टफोर फैबाय, नायनो फैबाय आरोना। दा मा बुङो फरेस्टफ्रा, नै खोनासंनोसै आरो। गारिजों फैबा हनै बेलाय हाग्रा सिंनि मानसिफोर, मैदेरजोंनो जुजिनानै जानांगौ जायो संसारखौहाय, दावहा नांबाय थानांगौ जायो। फैबाय
मानसिया एसे आगार जादों बिथांमोनहा दा मा बुङो दा बेखौ एसे खोनासंसै आरोना इलाय नै बेनिफ्रायनो हरसेखा आरोना न'आ बेनो आरो नै ओमफ्राय खेराइनिफ्रायसो फैबाय थादोंमोन मानसिया न'आ बेनो सोरांखाबायहाय बयबो सिखारखाबाय खुन्थिया गायनानै सोंबानो जायो बेन्दों आगोलनि दंखाजोबो थारबोबाय बहा दङ बेखौ दा गावग्राखौ बुंनानै होननासो बुंनानै गाबोन मावसिगोन बे साइकेल गैयाबा जागौमोन साइकेलखौ बार होलै बे गयआवखौसो नायाखै नोङो अयथासार जाखाबाय मैदेरा खिन्थु गोगोम अयथासार जाखाबाय देन्जार जाखाबाय न'आवनो उन्दुबाय थानो गिनांसिगौसो मावनांसिगौब्रा बिदि जाला आंथ' उन्दुयोसो हय बिराद गोसोखांबाय थायो 3 किल'मिटार गाहाखाय एसे ससेखौ गामिखौ बुंग्रोदों गाबोन मावनाय बैसागु जोबाखै बेबायदिनो सासे मानसिखौहाय गाथारबाय जोथारबाय नङा होमबा थेखा बाजारनि सिङाव थानाय सान्थिफुरावबो जाखाबाय दाखालि सुनिबारावहाय बिथाङाथ' गैला थैथायबायानो आरोना थारमाने अनेक बिदिनो प्रकारनि जोंहा साननांगौ जाबाय आरोना माने न'आवनो थानो हायि बायदि उन्दुनो हायि बायदि जाबाय आरो सामफ्रामबो फैबाय थायो दैनो फैबाय थायो आरोना सामफ्रामबो फैबाय थायो सामफ्रामबो जिरन गैया दैनो फैयो दा नायदो मैया दाखालिसो थैलांबाय सासे नङा होमबा गावब्रा देन्जारखौ बुंनानै गावथारहोदों गोदोथ' मानसि फोथारखौ गावथारोमोनथ' नों मा बुंनो सानो मानसिनि जिउआनो दामानो गैखालाना माथो दाम दंबावो मानसिया गाथारबाय थाजायो थैबाय थायो दाम गैला जिब जुनारासो दाम गोसा जाबाय